गलाघाट जिल्लानि थेलेसाल रंजासालि सिसुफानियाव 12 आरो 13 मे 2022 साननैनि मेहेरगोनाङै हाबाफारिजों खुंगा 15थि रंजालि बैसागुखौ रंजाबाजायै बिदाय हरनो साखाफारा। मख'जाथावदि बे रंजालि बैसागु बिदाय फोरबोआव गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो रायजो सभानि एमपि रोनगोरा आरो बिकेडब्लिउसिनि सीएम मिहिनीश्वर बसुमतारी बिथांमोन। दानिया फै खौरांगिरिनि सिगाङाव बानजाय आफादनि आफादगिरिया मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खुंथाय आफादनि हेफाजाबाव 15थि रंजालि बैसागु जानो थांगासिनो दं। बे बेसेबांसो साखाफारा जानानै दं? जोंनि सिसुबानि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जिथु रंजालि बैसागु जों फालिनो नागिरदों, बे रंजालि बैसागु फालिनाया दिनै 19 बोसोराव आगान सुरबाय आरो जोंनि बे रंजालि बैसागुखौ जोङो देग्लायनि बे 12 आरो 13 अक्ट'आव जों फालिनो सानदों। जोंनि रंजालि बैसागु फोरबोआ दिनै जोङो प्राय 90% प्राय जोब्बाय खामानिया। दा 12 आरो 13 अक्ट'आव जोङो बिहामजो हानजा मोसानाय, सिख्रि सिख्ला मोसानाय आरो देमसि मोसानाय, बेखौ बादायारि हिसाबै जों बेयाव बैसागु फांसनाव जोङो बानायगोन। बेयाव दाब दाब गामिनिफ्राय फैनानै बादायारि हिसाबै फैनानै मोसाफैनो थाखाय जों आं बानजाय आफादनि आफादगिरि जानानै बयनिसिमबो खावलायहरदों। दा जोंनि बे रंजालि बैसागु फोरबोआव जों आलासि महरै लेंनानै लाबोदों जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार आरो रायजो सभानि एमपि रोनगोरा सार आरो जोंनि बिकेडब्लिउसिनि चिफ मिहिनीश्वर बसुमतारी सारखौबो जों जोंनि बैसागु फांसन रंजालि बैसागु फोरबोआव हांख्राय हरदों। बिथांमोना फैगोन होननानै आसा होदों। दा जों अक्ट'आ जोंना 12 आरो 13, जों 13 अक्ट'आव आलासिफोरखौ हांख्राय हरदों। बिथांमोना गासिबो फैगोन होननानै जोंनो आसा होदों। दा बेनिखायनो आङो बे खुंथाय आफादनि आफादगिरि जानानै गासिबो रायजो राजा बिथांमोनखौ बे 12 आरो 13 अक्ट'आव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं गुरै खावलायहरदों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360